सानसुमा बसुमतारी आसलते दा बुंनो थांब्ला बर' ससाइटिजों रिजेक्टेड जानाय सासे पार्सन। सानसुमा खुंगुर बैसुमतारिया बर' समाजनि सासे रिजेक्टेड सुबुं। बिथाङाथ' बे BSc सुक्ति खालामनो आन्दलन खालामाखैमोन दा। बर' रायजो राजाफ्रा 87 निफ्राय 93 हालागै जि आबसुनि नेतृत्व थानानै सोमावसारदोंमोन बे आलादा रायजोनि थाखायनो सोमावसारदोंमोन। BSc मोननो थाखाय सोमावसाराखैमोन खिन्थु बिथाङाथ' BSc सिमा गैयै समस्ति गैयै एरिया बाउन्डारि बबे जागोन बेनि खुनु थिग गैया गरन्थ गैयैखौनो सुक्ति खालामबाय। अब्ला जों बिथांनि बे सुक्तिखौ मा बुंगोन? बिथाङा बर' रायजोफोरखौ थगायाखैना, बर'नि जि नांनाय माबा बेखौ भारत सरकारनो फानाखैना। थांनाय 27 जानुवारि 2020 इं मायथाइयाव जानाय BTR गोजोन गोरोबथाखौ सोंखारिनायनि सिगांनो गाव गोरोबथा खालामनाय 1993 मायथाइयाव BSc गोरोबथाया थि सिमा आरो समस्ति गैयै गोरोबथा खालामना बर' रायजो राजाफोरखौ थगायदोंमोन। बेनिखाय बिथाङा जेबो गैया होननायनि बाथ्राया टटेलि नंखाय। जोंनि NDPनि सोद्रोमाफोरखौ थगायदों होननायाबो नंखाय। BTR गोरोबथा बायदि NDPखौ थगायबाय होनना बुंनाया नंखाय। NDPनि जे रिहेबिलिटेसन बेयो दा 90% कमप्लिट जाबाय। बारग' NDP केडारफोरनो रिहेबिलिटेसनखौ 90% होबाय। बे बाथ्राखौ बुंदों BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा। सानसुमा बैसुमतारी बिथाङा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिखौ जानाय जि BTR सुक्ति बेखौ सोंखारिनायनि सिगाङावनो गावहा 1993 आव जि BSc सुक्ति खालामदोंमोन बेखौ एसे सानग्रोनाया मोजां। खारन जि BSc सुक्ति खालामनो बेहाय सिमायानो थिग गैयामोन। बबे समस्ति जागोन बेसेबां समस्ति जागोन बबे एरिया गोलैगोन बेनि जेबो गरन्थ गैयालासे बिथाङा सुक्ति खालामनानै ओरैनो नामावल' सुक्ति खालामदों। बै माबाखौ बिथाङा सानग्रोनाया मोजां। आरो बेखौ सानखांनायनि उनावसो जों दा BTR सुक्ति खालामनायनि सायाव सोंखारिनायनि मरेल राइट दङ ना गैया बे बाथ्राखौ बिथाङा सिन्था खालामग्रोनाया मोजां। जों नैबे BTR सुक्तिनि गेजेरजों नट आउट जों आलादा रायजोखौ मोनाखै, जों बेखौ स्वीकार खालामो। आलादा रायजो मोनदों होननानै जों रायजोफोरखौ थगायनो नागिराखै, रायजोखौ जों मोनाखै। खिन्थु आलादा रायजो मोननायनि जिखिनि बिथा, मोनसे आलादा रायजो जानोबा जिखिनि बिथा नांगौ बे बिथाखौ जों गोगोम खालामदों। हयथ' जोंनि नेक्स्ट फिसा फिसौफ्रा बेखौ डेम'क्रेटिक प्रसेसजोंनो बा पार्लियामेन्टारि प्रसेसजोंनो बेखौ सेपारेट स्टेट बानायनायाव एसे गोरलै जाहैगोन। बेनिखाय बिथाङा जेबो गैया होननायनि बाथ्राया टटेलि नंखाय। जोंनि NDPनि सोद्रोमाफोरखौ थगायदों होननायाबो नंखाय। खारन सुक्ति खालामनायनि गेजेरजों NDPनि जे रिहेबिलिटेसन बेयो दा 90% कमप्लिट जाबाय। एसे एनै बाखि दंबावो। जिखिनि मार्टेस जालांबाय बिथांमोननि माबायाबो मा बुंगोन क्षतिपुरननि जि बाथ्रा बेबो जाफुंगोन, दासिमहालागै जाथ'वाखै खिन्थु जागोन। इल्टिमेटलि जों 40 होबाय। आबसुनि माखासे NDPनि माखासे गासै 40 जों थांनाय बोसोरनि फेब्रुवारि मासाव होदों। आरो बाखिखिनि जों होनो थाखाय लाहार फाहार खालामदों। जों फान्ड जगार खालामबाय थादों मानोना प्राय 3000सो मार्टेस 3000 एट ए टाइम 5 लाख करि होनांगौबा गोबां फैसानि बाथ्रा फैयो। बेनिखायनो बेखिनिखौ जों फान्डखौ रेज खालामबाय थादों। बेखौ कालेक्सन खालामनानै जेथिया ज' जागोन फुरा जागोन बा जों होगोन। गोब्राब खामानि, मोनसे एरियानि सिमा बांहोनाय बा सिमा खमायनाय बे एसेबां गोरलै खामानि नङा। बेनिखायनो बेनि थाखाय टाइम नांगोन। बिभिन्न सार्कोलनि माबा थागोन, कमेन्ट नांगोन, अपिनियन नांगोन। बिभिन्न सार्कोलनिफ्राय हयथ' अबजेक्सनबो फैनो हागौ। सोरबा हयथ' अबजेक्सनफोरखौ जों बोरैहाय माबानानै बुजायहोनानै क्लियार खालामनो हागोन बेफोरनि सायाव निर्भर खालामगोन। बेनिखायनो दा रिपर्टआ ओंखारग्रोबानो सिमाया जि समस्या बे थाबैनो जोंगोन। माथ्र जों दा रिपर्टखौ नेबाय थादों। आरो जों इल्टिमेटलि प्रिलिमिनारि जिखिनि रिपर्ट मोनदों बे जों बर' रायजो राजाफोर जेखौ हास्थायनानै सिमाखौ लुगैदों बेहालागै जागोन ना। दानि जिथु जों एसे आभा मोनदों सिगांनि चेयारमेना जिखिनि मा खालामनो गालांनाय बे जाफुंगोन। बेनिफ्राय आनखि जिफोर केस बे मपेननि नामाव जिखिनि केस दं बे केसफोरखौ फारसेनिफ्राय जों फारि फारि उइथड्र खालामगासिनो दं। दासिमहालागै जोबथ'वाखै खिन्थु जोबहैगोन। बेनिखायनो NDPनि सोद्रोमाफोरखौ थगायनायनि खुनु बाथ्रा गैया। सानसुमाहा दा मावनो खामानि जेबो गैलिया। जिहेतु बिथाङा 18 बोसोर MP जानानै
गावनि मुंजों माबाफोर खालामनायनि जेबो नेरसोन खालामनो हायाखै दा गावनि बाथ्राखौ गावनि 18 years एमपिनि पिरियड समाव जातिनि थाखाय मा मावखो बबे खामानिखौ मावनानै गावनि बे अमुक सानसुमा मावनायनि बे लामाया सानसुमा होनाय अमुक अनुष्ठाना सानसुमा होनाय होननाय बेबायदि मोनसेबो अनुष्ठान गैया बेनिखायनो बिथाङा सोरखौबा मालायफोरखौ सोंखारिनायनि खुनु राइट्स गैया बेनिखायनो आं बिथांखौ सोंखारियो सानसुमा बसुमतारी आसलते दा बुंनो थाङोब्ला बर' ससाइटिजों रिजेक्टेड जानाय सासे पार्सन बिथांनि खामानि मावनाय बिथांनि साननाय हनाय बिथांनि बुंनाया बर' समाजाव जेबो इनफ्लुयेन्स खालामनो हाया बेनिखायनो बिथाङा जिखिनि खोथा बुंदों बे खोथाया जेबो मुल्य गैया नोंथांजों आरो प्रमद बर'जों आलादा रायजो जि बर'नि जे सिमा बेखौ दिल्लीयाव खानानै फैबाय होनना बुंदों आरो बर'नि गेजेराव मालाबाबो आरो बिदि गोरोबथा जानाय नंला बिथांमोना जोबथा गोरोबथा खालामना फैबाय होनना बुंदों बिथाङा 1993 माखौ सोरनो फानना फैदों बेखौ मिथिग्रोना लानाया बिथाङाथ' बे BSc सुक्ति खालामनो होना आन्दलन खालामाखैमोन दा बर' रायजो राजाफ्रा 87 निफ्राय 93 हालागै जि आबसुनि नेतृत्व थानानै सोमावसारदोंमोन बे आलादा रायजोनि थाखायनो सोमावसारदोंमोन BSc मोननो थाखाय सोमावसाराखैमोन खिन्थु बिथाङाथ' BSc सिमा गैयै समस्ति गैयै एरिया बाउन्डारि बबे जागोन बेनि खुनु थिग गैया गरन्थ गैयैखौनो सुक्ति खालामबाय अब्ला जों बिथांनि बे सुक्तिखौ मा बुंगोन बिथाङा बर' रायजोफोरखौ थगायाखैना बर'नि जि नांनाय माबा बेखौ भारत सरकारनो फानाखैना दिनै जों जि सुक्ति खालामदों बियो सिमा थि दंखायो सिमाखौ जों दा थिग खालामनो थाखाय इतिमध्य कमिसन दाबाय कमिसना फाइनालाइज खालामनायनि अबस्थानोसै बे गाबोन समफ्राव हयथ' डिक्लेयार जागोन सिमा थिग जागोन बेनिफ्राय जोंहा समस्ति बांगोन बे एग्रिमेन्ट स्पष्ट दंखायो सिगाङाव जोंहा मात्र 46ल'सो समस्तिमोन माबा 40ल'सो समस्तिमोन एबार 60 जागोन बे सिमा थिग जाबानो समस्तियाबो बांगोन डिस्ट्रिक्टआबो बांगोन आरो बेखिनि माबाया एग्रिमेन्टआ जोंहा स्पष्ट दंखायो बिथांनि एग्रिमेन्टआ जेबो स्पष्ट गैयामोन जास्ट एग्रिमेन्ट ना एग्रिमेन्ट दिनै बेखौ लानाय बिथाङा माखौ लानाय खोथा बुंदों बिथाङा गावनि मालायनि माखौ एग्रिमेन्टखौ मालायनि दायखौ दिहुननायनि सिगाङावनो गावहा मा दाय खालामखो बेखौ मोजाङै एनालाइसिस खालामग्रोथों एक्सप्लेन होग्रोथों गावनि गोरोन्थिखौ सिमान लाग्रोथों बिनि उनावसो मालायखौ सोंखारिथों मालायनि गोरोन्थिखौ आसि दिन्थिनो नाजाथों नङाबा बे गावनि मेगनाव बेंफोर हाबनानै थानाय समावनो मालायनि मेगनाव नोंनि मेगनाव बेंफोर हाबबाय होननानै बुंनायनि अधिकार गैया मोन्थाय गैया जे बिटिआरनि जि सिमना बे दासिमबो जायाखै आरो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जे सिमा बारायनायनि बाथ्रा जे गहपुरनि सिमुलिगुरियालागै बारायनायनि बाथ्रा बे दा कमिसन गेजेरजों मावफुंजागासिनो दं होनना बुंदों बे माला आबुं जानायनि आसा दङ ओरैनोथ' जोंहा कमिसननि जायजों चेयारमेन मिस्टार P.P. बार्मान बिथाङा अकस्मातै रुंसारि जाना थांबाय बिथाङा रुंसारि जायोब्ला दाहालागै रिपर्ट ओंखारसिगौमोन बिथांनि जायगायाव दा गोदानै चेयारमेन पार्टिबाय आगोलाव जोंनि उदालगुरि साब डिभिजननि SDO मावनानै थांनाय आशिष भुट्टानि होननाय IAS अफिसार बिथांखौ दायित्व होबाय दा बिथाङा बे सिगांनि चेयारमेना जिखिनि खामानि मावनानै गालांबाय बे खामानिखौनो जास्ट नाजावनानै दायित्व लानाय बिथाङा बे खामानिखौ मावफुंगोन जों आसा खालामदों बिथांनि रिपर्टआ थाबैनो ओंखारगोन आरो बे रिपर्ट ओंखारनायनि सिगाङाव रिपर्ट ओंखारखांनायनि उनाव जुदि बिभिन्न सार्कोलनिफ्राय बारा बिदान्थे जायाब्ला बे थाबैनो सिमाया जागोन आरो हयथ' बारा गोबाव नांनाय नङा जों आसा खालामदों अन्तत नैबे 2022नि भितरावनो सिमानि जेंनाया जोबगोन आरो सिमा जोबनाय लोगो लोगो डिस्ट्रिक्ट बांगोन समस्ति बांगोन आरो हयथ' नेक्स्ट बाइ इलेक्सन जागोन माखासे समस्तियाव खारन जोंहा जिहेतु नेक्स्ट इलेक्सन माबासो जागोन 2024 जागोन दा 24 हालागै नेयालासेनो माबा काउन्सिलनि इलेक्सना जों हयथ' सिमा थिग जानाय लोगो लोगो 22नि भितरनि इलेक्सना हयथ' जाहैनो हागौ बेबायदि मोनसे सम्भाबना दं दा दिनैसिमबो मोनसे बर' रायजो राजाफ्रा गोनो गोथो दङ जे बिटिआरनि जे सिमनाया दावखोगोन ना दावखोआ दा नोंथाङा मा बुंगोन जे गोनो गोथो जानायनि खुनु कारन गैया जिहेतु स्पष्ट लिरखानाय दं दा बेखौ थिग खालामनो कमिसन मोनसे पार्टिबाय सिमा बांगोन बाङैनि खुनु बाथ्रा गैया खारन बे मोनसे गोब्राब खामानि मोनसे एरियानि सिमा बांहोनाय बा सिमा खमायनाय बे एसेबां गोरलै खामानि नङा बेनिखायनो बेनि थाखाय टाइम नांगोन बिभिन्न सार्कोलनि माबा थागोन कमेन्ट नांगोन अपिनियन नांगोन बिभिन्न सार्कोलनिफ्राय हयथ' अबजेक्सनबो फैनो हागौ सोरबा हयथ'
अबजेक्सनफोरखौ जों बोरैहाय माबानानै बुजायहोनानै क्लियार खालामनो हागोन बेफोरनि सायाव निर्भर खालामगोन बेनिखायनो दा रिपर्टआ ओंखारग्रोबानो सिमानि जि समयसा बे थाबैनो